Hello everyone, गोलाव दिन जाबायमोन आङो भिडिअ लाबोयैया लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै ब्लग हिसाबै नैबे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जालायबाय आंनि चेनेलाव बेबायदिनो ब्लगफोरल'सो फैखागोन बेबायदि भिडिअ फैया आरोना जायफ्रा इन्टारेस्ट थानाय नायलांनो हागोन बिदिब्ला जागायलांदिनि गोलाव खालामा थाबैनो फोजोबगोन भिडिअखौ लेट्स स्टार्ट जागायलांदिनि साहा कापसे लोंनानै लादिनि नै Wow. दिनैनि ब्लगाव मा दिन्थिबावनो लोगोफोर नोंथांमोननो एसे आङो बारियाव हाबफैलायबाय नोंथांमोननो आङो दिनैबो एसे आबादखौनो दिन्थिनो लालायबाय आरोना आवगोलावहाय आङो दिन्थिखादोंमोन थिग बे हिसाबैनो दिनै आं बे आबादखौ एसे दिन्थिगोन आरोना बिनि सिगां एसे नायनानै लादो लोगोफोर खान्थाला जा बरिया ओंखारबोखाबायलै नै वाव नै फिथाइ थायबोखाबाय आरो अमाजों मोजां जासिगोनलै जेकफ्रुइट बरिया गोथाव जागोन अमाजों नै जा बरियाखा एकदम गाहायथार आरोना नै गाहायावनो थायबाय नै एबार एकदम फिथाइ दंजोबो फाइनालि लोगोफोर आङो दा मोनफैबाय आबादथिलियावहाय आरो बेनो जाहैबाय माइ आबादमोन आरोना नोंथांमोननो एसे आङो दिन्थिनो लागोन गोरान बोथोरनि गोरान बोथोरब्लाबो एसे माने दै जगार खालामनानै दै बुथुमनानै मावनाय जादोंमोन आरोना आवगोलाव आङो दिन्थिखादोंमोन मोनसे ब्लगावहाय दिनै आङो फिन खेबसे आरोबाव बेखौनो एसे दिन्थिनो लाबाय आरोना बिदिब्ला नायलांदो माबायदि जाखो आङो एसे दिन्थिलांनि वाव नै माइआ माने एबाराव गाज्रि जायाखैमोन आरोना जा बरिया जाजोबखाबायमोन माइआ ओंखारबायबो आङो एसे दिन्थिगोन आरोना फ्राय माने एकदम बिदां जाबोजोब्बाय आरो माइआ नै ओंखारजोबसिगोन आरो जायगा जायगा ओंखारबायबो नोंथांमोननोहाय आङो एसे दिन्थिनो लाबाय आरोना नै माबायदि ओंखारदों माइआ जा बरिया ओंखारबोबाय आरोना नै बेबायदि ओंखारगासिनो आरो दंबावो नै बिथिंबो नै ओंखारला जोब्बायानो आरो फ्राय नै माइआ बरिया ओंखारबोगासिनो दं ओंखारजोबसिगोन बे साननैसोआवनो माने फुरा बे एरियाया आरोना बारा बुरजा गैया एसे गायदोंमोन माने जा बरियानो ओंखारखाबाय आरोना एकदम फुरा ओंखारखादों बेयावबो ओंखारबाय नै आरो दंबावो नै बेफोर ओंखारजोब्बाय नै बेबायदिनो ओंखारजोब्बाय आरोना नै रायजोफोर बिदिब्ला बारा गोलाव खालामबाय थाला आरोना दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननोबो आं एसे दिन्थिबाय माइया माने फ्राय अलरेडि नै ओंखारनाय बायदियानो जाबाय आरोना नै बरिया एकदम ओंखारगासिनो एसे दिन्थिबाय नै आरो बिथिंबो ओंखारबोगासिनो नै एकदम माइफोरा माने बेयावबो नै ओंखारजोब्बाय आरोना बेबायदि ओंखारगासिनोसै आरो सिगांथिंबो ओंखारगासिनो नै बिथिंबो आरो बेहायबो ओंखारगासिनो आरोना बिदिब्ला गोलाव खालामला दिनैनि ब्लगा बेसेखिनियानोमोन आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आङो बेबायदिनो सम भिडिअसफोर लानानै फैगोन आरोना गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय